खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबि बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो बर'नि मुंदांखा लिरगिरि पद्मश्री डक्टर कामेश्वर ब्रह्म बिथांनो गुरुदेव कालीचरण ब्रह्म बान्था होनो थाखाय फोसावबाय। गुरुदेव कालीचरण बान्थाखौ गुरुदेव कालीचरण ट्रास्टनि गेजेरजों होनाय जायो आरो बे बान्था होनायखौ 2018 मायथाइनिफ्रायनो जागायजेनदों। 2018 मायथाइनिफ्रायनो बे बान्थाखौ बोसोरफ्रोमबो होबोदों आरो देग्लाय 2021 मायथाइयाव बे बान्थानि थाखाय बर'नि मुंदांखा लिरगिरि आरो बर' साहित्य सभानि बारग' आफादगिरि पद्मश्री डक्टर कामेश्वर ब्रह्म बिथांखौ सायख'दों। फैगौ 8 एप्रिलाव गुवाहाटी इउनिभार्सिटियाव खुंफुंजानो गोनां गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि 162थि जोनोम सानाव 2021 मायथाइनि गुरुदेव कालीचरण बान्थाखौ पद्मश्री डक्टर कामेश्वर ब्रह्म बिथांनो होनाय जागोन। बान्था महरै मान बिलाइ, आर'नाइ, इन्दिनि जोमग्रा सिजों लोगोसे 50,000 रांबो होनाय जागोन। दासान्दि रायजोआव गिख्रंथाव बारहुंखा बारगासिनो दङ। थांनाय साननैसो सिगां गिख्रंथाव बारहुंखा बारनायजों सासे सुबुंनि जिउ खहा जानायनि उनाव फिन मैयानि गिख्रंथाव बारहुंखाजों सासे आइजोनि जिउ खहा जाबावबाय। जिउ खहा जानाय आइजोनि मुङा हासिना खातुन। मैयानि गिख्रंथाव बारहुंखाया कामरुप जिल्लानि बक', गराइमारि, सयगाव आरो बेनि अनगायैबो गोबां जायगाफोराव बारहुंखाजों लोगोसे अखा आरो सारअन्थाइबो गोग्लैदों। गोबारै बारनाय बारहुंखाजों गोबां न' बांफोरा थेर बेथेर जाजोबनायनि अनगायैबो दंफां लाइफां आरो कारेन्ट पस्टफोराबो गुबुदों। बेनि अनगायैबो आबाद फोथारनि आबादफोराबो गोबां खहा जादों होननानै जाथाय जानाय ओनसोलनि सुबुंफोरा मिथिहोदों। मख'नो गोनांदि इन्डिया मेटेरलजिकेल डिपार्टमेन्टनि बायदिब्ला 8 एप्रिलनिफ्राय 12 एप्रिलनि गेजेराव सा सानजा भारतनि रायजोफोराव गोबां अखा, बारहुंखा, सारअन्थाइ गावनाया जानो हागौ। सा सानजा भारतनि रायजोफोर जेरै आसाम, नागालेण्ड, मणिपुर, मेघालय, अरुणाचल प्रदेश, मिजोराम आरो त्रिपुरा बेफोर रायजोफोराव फैगौ 12 एप्रिलसिमनि गेजेराव गोबां बार अखा हानो हागौ। आसामनि बक्सार फैलाव बसुमतारी आरो लाभलिना बरग'हाय बिथांमोनहा निउ दिल्लीयाव 21 मेनिफ्राय 31 मेनि गेजेराव जानो गोनां एशियान बक्सिं चेम्पियनशिपनि थाखाय सायख'जाबाय। फैलाव बसुमतारी बिथाङा 64 केजि खथायाव आरो लाभलिना बरग'हाय बिथाङा 69 केजि खथायाव गेलेगोन। मख'नो गोनांदि 6थि खेबनि थाखाय वर्ल्ड चेम्पियन जानो हानाय मेरि कम बिथाङा एशियान बक्सिं चेम्पियनशिप गेलेनायाव इन्डियान वमेन चेलेन्जखौ दैदेनगोन। बारग' एनडिभिनि गायसनगिरि रन्जन दैमारिजों लोगोसे गासै 7 बारग' एनडिभिनि बेलखौ गुवाहाटी हाइकर्टआ नेवसिगारदों। बिटिआर गोरोबथानि सागानगिरि आरो बारग' एनडिभिनि गायसनगिरि बिथां रन्जन दैमारिया माब्लाबाबो गबोनाय नंला नामा? बेनि अनगायैबो मोनसे गिदिर सोंथिया जादों बिथां रन्जन दैमारिजों लोगोसे गासै 7 बारग' एनडिभिनि दैदेनगिरिफोरनि बेलखौ गुवाहाटी हाइकर्टआ 1 एप्रिलावनो नेवसिगारदोंमोन। नाथाय बे खौराङा मैयासो अदेबानि आसाम बिधानसभा बिसायख'थि जोबखांनायनि उनावसो मानो खौरां बिजोङाव फोसावजाखो? मख'नो गोनांदि थांनाय 2008 मायथाइनि 30 अक्ट'बराव आसामनि दाब दाब जायगा जेरै गुवाहाटी, क'क्राझार, बङाइगाव आरो बरपेटायाव सिरियेल बम ब्लास्ट जादोंमोन, जेराव सा 90सो सुबुंनि जिउ खहा जादोंमोन आरो 100निबो बांसिन सुबुंफोरा जोखोम जादोंमोन। बे जाथायखौ लानानैनो बारग' एनडिभिनि सा 10 दैदेनगिरिखौ आखाइ दं होननानै 2019 मायथाइयाव रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे गासै सा 10खौ स्पेसियेल सिबिआइ कर्टआ जिउ जोबजासे जोबथेसालियाव थानायनि साजा फोसावदोंमोन। 2019 मायथाइयाव रन्जन दैमारि बिथांखौ जिउ जोबजासे जोबथेसालियाव थानायनि साजा फोसावखांनायनि उनाव 2020 मायथाइयाव बिटिआर गोरोबथानि थाखाय बिथांखौ जोबथेसालिनिफ्राय बेलआव हगारदोंमोन आरो बे समाव सोरखारा जेबो हेंथा होआखैमोन। फिन बिथांमोनहा बेलनि थाखाय गुवाहाटी हाइकर्टनिसिम आर'जलाइ गथायदोंमोन। नाथाय गुवाहाटी हाइकर्टआ सा 10नि मादाव रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे गासै 7खौ सिरियेल बम ब्लास्टआव आखाइ दं होननानै बेलखौ नेवसिगारदों आरो गुबुन 7नि बेलखौ सासेयाव 30,000 रांनि बन्डजों गनायदों। बेल मोननाय 7नि मुङा अनसाय बर', इन्द्र ब्रह्म, बैसागि बसुमतारी, लख्रा बसुमतारी आरो राजु सरकार। बेल मोननायनिफ्राय नेवसिजानायफोरनि मुङा रन्जन दैमारि, जर्ज बर',
खरगेसर बसुमतारी, रिफिकां आरो अजय बसुमतारी। बिथांमोनखौ बेलाव हगारनो थाखाय बिथांमोननि काउन्सिल एके भट्टाचार्यआ स्पेशल सिबिआइ कर्टनि हेंथायै गुवाहाटी हाइकर्टआव पेटिशन फाइल खालामदोंमोन। एके भट्टाचार्यआ बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला गुवाहाटी हाइकर्टनि सिगाङाव रन्जन दैमारिजों लोगोसे गासै साबाया माखासे सोंनायनि फिननाय होनायनिफ्राय गोजानाव थानायनि थाखायनो कर्टआ बिसोर साबाखौ दायनिगिरि साननानै लादों। बेनि अनगायैबो बिथाङा फोरमायथिबावदों दि बे केसआव बिथांमोनहा माखासे सम जोबथेसालियाव थाखाबाय आरो उननि समाव बिथांमोनहा बेलाव गनायनि आसा गैला। बेनिखायनो बे बारावनो बिथांमोनखौ बेलाव हगारनो थाखाय गुवाहाटी हाइकर्टनिसिम आर'जबो खालामदोंमोन। बेराफारसेथिं बे केसआव बिसोरनि आखाइ दं होननानै स्पेशल सिबिआइ कर्टआ फोरमायथिनायजों लोगोसे बेबायदियाव बिथांमोनहा बेल नागिरनानै आर'जलाइ गथायनाया गनायजाथाव नङा होननानै स्पेशल सिबिआइ कर्टआ बुंथिदों। बेनि उनावनो गुवाहाटी हाइकर्टआ एके भट्टाचार्य आरो स्पेशल सिबिआइ कर्टनि फारनैथिंनिबो स्टेटमेन्टखौ खोनासंनानै बिथांमोननि बेलखौ नेवसिगारदों। भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोसे नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामदो जाहाथे गोदान भिडिअ लानानै आं फैयोबा नोंथांनाव सिगांग्रो नटिफिकेसन सौफैयो। COVID-19नि बांनायखौ नोजोर होनानै फिन फरायसालि बन्द फोसावनाया जागायफिनबाय। बङाइगाव रिफाइनारि टाउनशिपनि सिङाव थानाय गंनै फरायसालिखौ 20 एप्रिलसिम बन्द फोसावबाय। टाउनशिपआव थानाय गंनै फरायसालिया बिजिआर जौसिन गेजेर फरायसालि आरो दिल्ली पाब्लिक स्कुल DPS बे मोननै फरायसालिखौ 20 एप्रिलसिम फिन बन्द फोसावफिनबाय। COVID-19नि गोसारफिननायखौ नोजोर होनानैनो बे थांखिखौ लानाय जादों होननानै मिथिहोनायजों लोगोसे बिजिआर जौसिन गेजेर फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि भबानन्द नाथ बिथाङा मिथिहोदों दि अफलाइन फोरोंथाय होनाया बन्द थायोब्लाबो अनलाइन फोरोंथाय होनाया सोलिबाय थागोन। बेनि अनगायैबो आसामावबो COVID-19 केस मोननाया बांफिनगासिनो दङ। मैया आसामाव 245 गोदान केस मोनदों, जायनि मादाव 128 केसखौ कामरुप मेट्र'आव मोननाय जादों। बेखौ नोजोर होनानैनो बेंगालर आरो मुम्बाइनिफ्राय फैनाय दावबायारिफोरा COVID-19 टेस्ट खालामखानानै फैदोंब्लाबो आसामनि एयारपर्ट आरो रेलवे स्टेशनफोराव COVID-19 टेस्ट खालामजाथारनांगोन होननानै टुइटारनि गेजेरजों डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावदों। बेनि अनगायैबो भारत हादराव COVID-19 केस बांफिननायखौ नोजोर होनानै निउजिलेन्ड हादरावबो भारतनि दावबायारिफोरखौ थांनो होबथाबाय। 11 एप्रिलनिफ्राय 28 एप्रिलसिम निउजिलेन्डआव भारतनिफोरा थांनो मोननाय नंला आरो बेनि अनगायैबो निउजिलेन्डनिफ्रायबो भारत हादराव फैनायखौ निउजिलेन्ड सरकारा बन्द खालामनानै होबाय। इन्डियान प्रिमियार लीग IPL 2021आ दिनैनिफ्राय जागायजेनगोन। गिबि गेलेनाया चेन्नाईआव रयेल चेलेन्जार्स बेंगालर आरो मुम्बाइ इन्डियान्सनि गेजेराव जाग्रोगोन। IPL 2021 गेलेनाया भारतनि गासै 8 जायगायाव जागोन, फारियै चेन्नाई, आहमेदाबाद, दिल्ली, मुम्बाइ, बेंगालर आरो कलकाता। बे गेलेनाया दिनैनिफ्राय जागायजेननानै 30 मेआव जोबहैगोन। थांनाय 3 एप्रिलाव छत्तीसगढ़नि बिजापुराव नक्सलाइट उदखारि आरो रैखाथि बिफाननि गेजेराव गावलायलायनाय जादोंमोन। बे गावलायलायनायाव सा 22 जवाना मुंख्लं जादोंमोन आरो सा 32 जवाना जोखोम जादोंमोन। लोगोसेनो सासेखौ नक्सलाइट उदखारिफोरा लांखारदोंमोन। नक्सलाइटजों लांखारजानाय CRPFनि खब्राय इउनिटनि कामान्ड' राकेश्वर सिंह मानहास बिथांखौ नक्सलाइटफोरा मैया मोनाबिलि 5 रिंगासोआव हगारनानै हरफिनबाय। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।